हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय दिनैनि भिडिअआ कोनो ब्लग भिडिअ नङा आं दिनैहाय नोंथांमोननो मोनसे इनफरमेशन भिडिअ लाना फैदों जिहेतु दाखालि 16 डिसेम्बरावहाय आसाम पुलिसनिफ्राय मोनसे सार्कुलार ओंखारदों जेराव 2350 पस्ट दं बेयावहाय एसआइ नि दं कनस्टेबलनि दं साफाइ कर्मचारि दङ ड्राइभार दङ लोगोसे आरोबाव बायदि बायदि पस्ट दंबावो जेराव नोंथांमोना मा रोखोमै एप्लाइ खालामनो हागोन मा रोखोमै रेजिस्टार खालामनांगौ आं बे अनलाइन खामानिखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन दिनै मबाइलनि गेजेरजोंनो नोंथाङा नोंनि मबाइलजोंनो एप्लाइ खालामनो हागोन बेयाव कोनो कम्पिउटार दखानाव थांनानै फैसा गारनांगौनि गोनांथि गैया आजिखालिथ' बयनिबो आखायाव एन्ड्रइड मबाइल थाखायो मा रोखोमै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय मबाइलावनो नुजोबगोन आं दिन्थिना होगोन नोंथांमोननो स्क्रिनशट खालामनानै आं एप्लाइ खालामनो बे रोखोमै खालामलांबानो जाबाय आरो लोगोसे जाय बिथांमोना 30 बोसोर बारबाय जे आं सानगासिनो आंहा जाय बिथांमोना सानगासिनो जे बैसो बारनानै थांबाय जोंना एप्लाइ खालामनो सम गैला मानो होनबा दा समावथ' बांसिन पस्टआनो 25 बोसोर 26 बोसोरसिम थायो बिनि बांसिनानो एप्लाइ खालामनो मोना बेवहाय बिथांमोननि थाखायबो पस्ट दङ एज लिमिट दङ जायफोरा 30 एबभ 35 36 बा 32 बैसो जाना दं बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन बिथांमोननि थाखायबो पस्ट दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय माबे पस्टआव दं बिथांमोना आरो माबे पस्टआव बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम बिदिब्ला दानिया अनलाइन प्रसेसखौ आं नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो मा पस्टआव मोनबेसे भेकेन्सि दङ आं बे बुस्थुखौबो नोंथांमोननो दिन्थिलांगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबासो नोंथाङा मिथिनो हागोन मा रोखोमनि एप्लाइ खालामनांगौ दायो जों गावबागाव मबाइलाव क्रोम ब्राउजाराव थाखायो क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामना लाबानो जाबाय बिनि उनावहाय नैबेयाव सार्च बटनावहाय सार्च खालामबानो जाबाय आसाम केरियार लिरनानै सार्च खालामबानो फैगोन फार्स्टआवनो फैनानै दङ assamcareer.com बेयाव क्लिक खालामदो क्लिक खालामनायनि उनाव गाहायाव फैदो गाहायाव फैबा नुनो मोनगोन आसाम पुलिस रिक्रुटमेन्ट 2350 पस्ट दङ जेराव एसआइ दं कनस्टेबल ड्राइभार दं साफाइ कर्मचारि दं आरो लोगोसे आदार्सबो दङ बायदि बायदि पस्ट दङ बेवहाय बेयावनो क्लिक खालामबानो जाबाय नेम अफ पस्ट दङ बेवहाय पस्टफोर दङ बेयाव कनस्टेबल दं साब इन्सपेक्टर दं ड्राइभार कनस्टेबल दं साब इन्सपेक्टर अफ पुलिस दं स्टेशन अफिसार दं एसिस्टेन्ट जेलर दं साफाइ कर्मचारि दं टोटाल बे गासै लानानै 2350 पस्ट दङ भेकेन्सिसा नायबानो जाबाय बेयाव भेकेन्सिसखौ नुगोन नोंसोरो डिपार्टमेन्ट आसाम पुलिस डिपार्टमेन्टआव दङ कनस्टेबल इउभिआव दङ 1052 पस्ट लोगोसे कनस्टेबल एभिआव दङ 663 पस्ट आरो ड्राइभार कनस्टेबलाव दङ 127 आरो साफाइ कर्मचारियाव दङ 96 आरो सब इन्सपेक्टराव दङ 48 पस्ट लोगोसे आसाम कमान्डो बेटालियन डिपार्टमेन्टआव दङ सब इन्सपेक्टर 47 कनस्टेबल एभि 3 साफाइ कर्मचारि 3 आरो एप्रो डिपार्टमेन्टआव दङ कनस्टेबल मेसेन्जार 20 कनस्टेबल डिस्पेच राइडार 14 सब इन्सपेक्टर 4 कनस्टेबल 3 आरो फायर इमार्जेन्सि सार्भिस डिपार्टमेन्टआव दङ ड्राइभार 90 दङ नैबे ड्राइभारखौ खालामगोन जायबो 30 बोसोर बारनाय दं ड्राइभार दङ स्टेशनारि अफिस दङ 6 कर्मचारि 5 ड्राइभार अपारेटर 4 आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआव दङ ड्राइभार 106 फरेस्ट डिपार्टमेन्टनि ड्राइभार पस्टआव दङ 106 आरो ड्राइभार कनस्टेबलाव दङ 7 आरो प्रिसन डिपार्टमेन्ट एसिस्टेन्ट जेलर दङ 39 आरो पिजिसिडि एन्ड सिजिएचसि साफाइ कर्मचारि दङ टोटाल पस्ट दङ बेयाव 2350 दानिया फैदो पे स्केलखौथ' आं बुंला नोंथांमोना नायलांबानो जाबाय स्क्रिनशटआवनो बेसेबां दं पुश बटन मारिना नायलांबानो जाबाय आरो लोगोसे मोनसे खोथा एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन कार्ड थाथारनांगोन मास्ट बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डआ एकदम थाथारनांगोन जितु नोंथांनाव गैयाबा बेखौबो अनलाइन बानाय जायो मा रोखोमै एक्सचेन्ज कार्ड अनलाइन एप्लाइ खालामनांगौ कमेन्टआव फरायबानो जाबाय लोगोसे नांगौब्ला आं बिनि मोनसे भिडिअ नेक्स्ट टाइम बानायनानै नोंथांमोननो दिन्थिनो हागोन एज लिमिट दानिया नायदो एज लिमिट बबे पस्टआव बेसेबां एज लिमिटसिम दङ भिडिअ ड्राइभार इन फरेस्ट डिपार्टमेन्ट बेवहाय जोङो 18 to 40 years
जोङो जुदि 30 बोसोर बारनानैबो दंब्ला जों होमबा एप्लाइ खालामनो हागोन जाय बिथांमोना बैसो बारनानै दङ 25, 26, 28, 29, 32, 35 सिम जानानै दङ बिथांमोनाबो नैबे ड्राइभार इन फरेस्ट डिपार्टमेन्ट बेखौ एप्लाइ खालामनो हागोन जोबोद गोजोनथाव खौरां साब इन्सपेक्टर दङ बेयाव दङ 20 to 26 साब इन्सपेक्टरावहाय स्टेशनारि अफिसार दङ कमान्डार बेवहाय दङ जोंनि 20 to 24 बोसोर एसिस्टेन्ट जेलार 21 to 40 नैबे एसिस्टेन्ट जेलारखौ एप्लाइ खालामनो हागोन जाय बिथांमोना 30 बोसोर एबाब जानानै दङ बेयाव 21 to 40 सोलिगोन आरो साब इन्सपेक्टर दं बेयावबो जों 20 to 24 एज आरो कनस्टेबल एबि बेयाव दङ 18 to 20 इयार्स आरो साफाइ कर्मचारि बेयाव दङ 18 to 40 इयार्स जों मा डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन बेखौ बेखौ दिन्थिनांसिनो पासपर्ट साइज फट'ग्राफि नांगोन जेपिजि फाइल 4 to 50 केबिनि जानांगोन सिगनेचार नांगोन एज प्रुफ नांगोन पिडिएफ फाइल 20 केबिनि नांगोन कास्ट सार्टिफिकेट नांगोन डिप्ल'मा एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन कार्ड नांगोन मार्कशीट अल एसएसएलसी आरो आदार एग्जाम पास बेखौ नांगोन पास सार्टिफिकेट नांगोन एसएसएलसी बा मेट्रिक पासनि नांगोन स' दानिया फैदो जों अनलाइन एप्लाइखौ मा सिस्टेमै खालामगोन मा रोखोमै अनलाइन एप्लाइ खालामगोन आं बेखौ नोंथांमोननो दा दिन्थिनानै होनि फार्स्टआव दङ अनलाइन एप्लिकेसन फर्म बेयाव क्लिक खालामबानो जों अनलाइनखौ एप्लाइ खालामनायनि प्रसेसआव थांगोन दानिया फैदो नोंसोरो जिथु नटिफिकेसन अफिसियेल नटिफिकेसन नायनो लुबैदोंबा साप'ज नों कनस्टेबल एबिनि फारसे एप्लाइ खालामनो लुबैदों बिनि नटिफिकेसन नायदोंबा नोंथाङा बे अफिसियेल नटिफिकेसन नायबानो जाबाय आरो साब इन्सपेक्टरनि नटिफिकेसन नायनो नागिरदोंबा बेयाव नायबानो जाबाय इउबिनि आरो एबिनिखौ नायनोबा बेयाव नटिफिकेसन आरो ड्राइभार कनस्टेबलनिखौ नायनो नागिरदोंब्ला बे अफिसियेल नटिफिकेसन नायबानो जाबाय साबाय कर्मचारिखौ नायबानो जाबाय बेयाव सोनानै नोंसोर नटिफिकेसन डाउनलड खालामनानै फरायजोबबा आरोबाव नोंसोर साबसिन मिथिगोन स' दानिया भिडिअ अनलाइन प्रसेसखौ मा सिस्टेम खालामो आं नोंसोरनो देखायनोसै अनलाइन एप्लिकेसन फर्माव सेरदो बेयाव सोनायनि उनावहाय लगइन दङ जों दानो लगइन खालामनो मोना जोंहा रेजिस्टार खालामग्रोनांगोन प्रथमाव स' रेजिस्ट्रेसन नावआव सेरदो रेजिस्टारखौ खालामनानै लाग्रोदो फर पासपर्ट साइज फट'ग्राफ नांगोन फर सिगनेचार नांगोन डकुमेन्ट बी आपल'डेड स' रेजिस्ट्रेसनाव फैसै दा सेलुटेसन लिरनायाव सेलेक्ट खालामदो जों मा सोरबा मिस्टार थायो सोरबा एमआर थायो सोरबा मिस्टार थायो सोरबा श्री थायोना स' जों जा हाबा जानायबा जोङो मिस्टार होनांगोन आरो जाय बिथांमोना हाबा जानाय हिन्जाव बिसोर एमआरएसखौ होनांगोन आरो जाय बिथाङा हाबा जायाखै सेंग्रानि दं बे श्री होनांगोन आरो जाय बिथाङा जाय हिन्जाव आइजोआ एप्लाइ खालामनो नागिरदोंबा बेबो हाबा जायाखैबा बियो एसएमटिखौ होनांगोन दा आं हाबा जानाय हिसाबै आं एमआरखौ होनोसै स' बेयाव फार्स्ट नाम होदो जेरै आंनि नामा गौतम आं गौतम होनोसै गौतम नोंथाङा नोंथांनि नामखौ होबानो जाबाय बेवहाय मिडिल नेम दङ आंहा नोंथाङाबो मिडिल नेम दंबा होबानो जाबाय कुमार लास्ट नेम बसुमतारी फादार्स नेम होनांगोन फादार्स नेम होदो रन्जित बसुमतारी रन्जित बसुमतारी फादार्स नेम होनांगोन रुक्मिणी बसुमतारी फन नाम्बार होबानो जाबाय फन नाम्बार एक्सचेन्ज कार्ड नाम्बार होनांगोन बेवहाय स' नोंथांनि एक्सचेन्ज कार्ड नाम्बार दंबा नोंथाङा बेयाव होनानै होबानो जाबाय आंना दङ आंना खिन्थु एक्सचेन्ज कार्डआ आपडेट खालामनांगौ दायो आं बेखौ होथ'ला नोंथाङा नोंथांनि एक्सचेन्ज कार्ड नाम्बार होबानो जाबाय हाइस्ट क्वालिफिकेसन नोंथाङा बेसेबांसिम फरायनाय बेखौ होबानो जाबाय दायो आं एसएसखौ होनोसै पार्मानेन्ट डिस्ट्रिक्ट होदो नोंथाङा मा डिस्ट्रिक्टनि नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ होबानो जाबाय जोंहाथ' क'क्राझार ओनसोल जेन्डार सेलेक्ट खालामदो हौवाब्ला मेल होदो हिन्जावब्ला फिमेल होदो केटेगरि सेलेक्ट नोंथाङा मा कास्टनि एसटि होदो डेट अफ बार्थ होबानो जाबाय बेयाव डेट अफ बार्थ डेट अफ बार्थ 1992 सेप्टेम्बर 27 1992 September 27 डेट अफ बार्थ कन्फार्म डेट अफ बार्थ ओके आधार कार्ड नाम्बार होबानो जाबाय बेयाव 828093018387 ओके प्लिज क्लिक रेजिस्टार OTP
9546 9546 9546 OTP फैबाय साबमिट जाबाय ओके साबमिट सक्सेसफुल जाबाय हा जोंना दा रेजिस्ट्रेशनाव सक्सेसफुल जाबाय भेरिफाइड name has been registered successful with Assam Police Recruitment ID बे जाहैबाय नोंथांनि नाम्बार स' बेखौ नोंथाङा स्क्रिनशट बानायनानै दोन आरो नङाबा सेभ खालामना दोन स' आं दा बेखौ कपि खालामनोसै दा आं लगइन खालामनोसै अके go to the login recruitment ID दा आं जेखौ ID मोनदों बेखौ पास खालामना होबाय registration mobile number आंनि मबाइल नाम्बारखौ होनोसै 7002369911 आरो date of birth होदो 1992 September 27 नोङो लगिनाव सेरना होबानो लगिन जासिगोन स' दायो लगिन जाबाय स' नायबानो जाबाय नाम ओंखारबाय जेराव आं रेजिस्टार खालामबानो नाम ओंखारबाय वेलकाम गौतम बसुमतारी नाम एपि नाम्बार जाहैबाय रेजिस्ट्रेसन कास्ट सार्टिफिकेट डेट अफ बार्थ जेन्डार मेल क्वालिफिकेसन एचएस स' दानिया जों बेयाव पोस्ट सेलेक्ट खालामगोन ना नेसनेलिटि सेलेक्ट खालामबानो जाबाय इन्डियान रिजनेलेसन स' हिन्दु होबानो जाबाय हिन्दुसम इमेल आइडि होबानो जाबाय गौतम बसुमतारी gmail.com बे जाहैबाय आंनि जिमेल नोंथां जिमेलखौ होबानो जाबाय एडिसनेल फन नाम्बार दंबा होबानो जाबाय आधार कार्ड नाम्बाराथ' रेजिस्टार जाखानाय दं बेनो थाखायो एक्सेस फुल एड्रेस नोंथांनि फुल एड्रेस होबानो जाबाय बेनि उनाव डिस्ट्रिक्टआ क'क्राझार दंखायो पुलिस स्टेसन सेलेक्ट खालामबानो जाबाय जोंना पुलिस स्टेसना काजिगाव गोलैयो स' काजिगाव होनसै आङो पिन कड होबानो जाबाय नोंथांना बेसेबां 78334 सेम एड्रेस होदो बेनो होबाय सेम सेबानो नोंथाङा जेखौ गोजौआव फिलआप खालामदों बेबो बेनो थागोन क्वालिफिकेसन डिटेल कुइसन डु इउ हेभ हम गार्ड सार्टिफिकेट जिथु नोंथांनाव हम गार्ड सार्टिफिकेट दङब्ला मिनिमाम 1 इयार बा मिनिमाम 3 इयारनि मोनसे सेलेक्ट खालामहोबानो जाबाय आंनावथ' गैया दायो आं नो होनसै बेनि उनाव डु इउ हेभ एनसिसि सार्टिफिकेट एनसिसि सार्टिफिकेट दङब्ला एनसिसि ए एनसिसि बि एनसिसि सि अबे मोनसे सार्टिफिकेटखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय दा आंनाव गैया आं नो होनसै आरो एक्स सार्भिसमेन जिथु नोंथाङा सिगाङावनो साख्रि मावखानायबा येस होबानो जाबाय आरो गैयाबा नो नङाबा नो होबाय बेनि उनाव सेभ एन्ड प्रसेसआव सिगाङाव दानिया फैबाय जोंनि क्लास एसएलसि अर क्लास 10 डिटेल्स अके जोंबो मेट्रिकनि गासै रल नाम्बार इयार अफ पास पार्सेन्टेज बेसेबां बेखौ होजोबनांगोन सुस स' जोंना मेट्रिकआ सेबा जायो सेबाखौनो होनांगोन सेबा बेयो जाहैबाय आंनि रल प्लास नं रलखौबो होनांगोन आरो नंखौबो होनांगोन इयार अफ पासिं 2009 बेनि उनाव पार्सेन्टेज बेसेबां पार्सेन्टेज मोन्दों नोंथांनो होबानो जाबाय बेनि उनाव ओइचएसनिखौ होबानो जाबाय बेबायदिनो सेलेक्ट खालामनानै सुजि स्ट्रिम आर्ट्स ना साइन्सआव फरायदों साइन्सआवबा साइन्स आर्ट्सआव आर्ट्स कमार्स आर्ट्स आं आर्ट्सआव आर्ट्स होबाय इयार अफ पासिं 2012 पार्सेन्टेज अके फिलआप खालामनाय जाजोब्बाय दा बेनि उनाव जोङो सेभ एन्ड प्रिभिउ सेनसै सक्सेस एकाडेमिक इनफरमेसन दानिया जोंना बे पासपोर्ट साइज फट' आपल'ड बिदों पासपोर्ट साइज फट' आपल'ड होदो एडमिट कार्ड नांगोन एसएसएलसि तारिख एक्सचेन्ज कार्ड होदो आधार कार्ड होदो आधार कार्ड अपलोड खालामदो अपलोड आधार कार्ड जाबाय दा पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट बेबो आधार कार्ड होबानो जाबाय नायबा भटार कार्ड होबानो जाबाय नोंथांमोनाबो पिडिएफ फाइल बानायना होबानो जाबाय फट' खेबग्रो बेनाव पिडिएफ कनभार्ट खालामदो बेनियाव कास्ट सार्टिफिकेट आपल'ड नांगोन कास्ट सार्टिफिकेट इसु डेट दिनैनि थारिखखौ सेलेक्ट खालामदो नोंसोर जे थारिखआव एप्लाइ खालामदों बे थारिखखौहाय बेनि उनाव फार्स्ट सार्टिफिकेट मार्कशिट एसएसएलसि क्लास 10 हा मार्कशिट होदो बेवहाय मार्कशिट थांबाय आरोबाव फार्स्ट सार्टिफिकेट एचएस क्लास 12 नि दंब्ला होबानो जाबाय गैयाबा होनाङा जुदि नोंथाङा मेट्रिकल' पास बा मेट्रिकनिल' हायार सेकेन्डारिखौ दरकार गैया बेनि उनाव सेभ एन्ड प्रसेसआव सेरदो बे गाहायाव सेभ एन्ड प्रसेस दङ बेयाव सेरदो अल फाइल्स भेरिफाइ साक्सेसफुल खेबसे थिग दंना गैया चेक खालामना लाजोबदो गासिबो नाम एड्रेस
गासिबो चेक खालामना जोबदो पासपोर्ट साइज फट' साबमिट मा होदों बेयाव दंजोबो गासिबो नायबानो जाबाय जादोंना जायाखै बेनि उनाव बे कनफार्माव सेरदो कनफार्म गासिबो थिग दङब्ला कनफार्माव सेरदो प्लिज चेक कनफार्म डिटेल्स बिफोर रेजिस्ट्रेशन डेट अन साबमिट केनट बि चेन्ज कनफार्म सेरनायनि सिगां नोंथाङा नायना ला गासिबो थिगैनो दंना गैया बायचान्स जुदि माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला बेखौ चेन्ज खालामनो हानाय नङा लास्टआवहाय स' बेनि सिगां खेबसे नायनानै लानानै क्लियारलि थिगैनो दंबा कनफार्माव सेरदो बिनि उनाव बे बुस्थुआ ओंखारगोन अके सेरना होबानो जाबाय अल डाटा भेरिफाइड साक्सेसफुल बास दानिया गाहायाव नायदो नों माखौ एप्लाइ खालामनो बेयाव नोंनि अबे पस्टआव नोङो इलिजिबल दं नायबानो जाबाय बेवहाय नैबे फन नाम्बार पस्टआव दङ रिक्रुटमेन्ट फर द पोस्ट अफ ड्राइभार कनस्टेबल इन आसाम पुलिस कनस्टेबल डिस्पेच कनस्टेबल मेसेन्जार कनस्टेबल इन एफ्र ड्राइभार बे ड्राइभार पस्टआव आं एप्लाइ खालामनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो दं ड्राइभार थ' ड्राइभार पस्टआव आं इलिजिबल दङ एज लिमिट हिसाबै आं बेयाव एप्लाइ खालामनोसै स' नोंथाङा नोंथांनि एज लिमिट हिसाबै जेरावहाय पस्ट एप्लाइ खालामनो गोसो बेखौ खालामना लाबानो जाबाय कुइसन डु यु हेभ एनि होम गार्ड सार्टिफिकेट नो टाइप अफ डकुमेन्ट अपलोड डकुमेन्ट दंजोबखायो बेवहाय स' बिनाव कुइसन डु यु हेभ ड्राइभिं लाइसेन्स येस ड्राइभिं लाइसेन्स दंखायो बेखौ होनांगोन आरो एलएमबि ड्राइभिं लाइसेन्स नांथारगोन साहा खबरनि ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन ड्राइभिं लाइसेन्स सार्टिफिकेट बिजों बेखौ आपलोड होनांगोन बस आं दा आपलोड होबाय दानिया आङो सेभ एन्ड प्रसेसआव सेबफिनसै सेभ एन्ड प्रसेस होनाय लोगो लोगो जोंना फैबाय इउ आर इलिजिबल फर द फ्ल'यिं पोस्ट selected driver forest department okay now submit आं ड्राइभार पस्ट एप्लाइ खालामबाय नालाय आं बेयावनो पस्टखौ साबमिट खालामबाय स' बेनि उनाव सेभ एन्ड प्रसेसआव सेबफिनसै आङो दायो आंथ' बिसे एप्लाइ खालामना होबाय आरोबाव जुदि आं गुबुन पस्टनि थाखाय इलिजिबल दङब्ला एप्लाइ खालामनो आं मोनोब्ला आं एप्लाइ खालामनो हायो नाथाय आं गुबुन पस्टनि इलिजिबल गैला आंथ' गुबुन पस्ट एप्लाइ खालामनो हाला गाहायाव फाइनाल कनफार्मेसन साबमिटआव सेरनानै साबमिट खालामनोसै एप्लाइखौहाय फाइनाल कनफार्मेसन सेरबाय बास सोंदों बेवहाय प्लिज चेक कनफार्म योर डिटेल बिफोर रेजिस्टार खालामनो सिगां कनफार्म खालामनो थिनदों गासिबो थिगैनो दंजोबो आं अके होनोसै स' अटिपि फैबावगोन मबाइल नाम्बारावहाय अटिपि फैबाय 9015 ना 9015 6 जाबाय 9015 अके नाउ साबमिट एकदम सिम्पल लोगो नोंसोर आं बानायनायखौ नायलांनानै बानायलांबाय थाबानो जाबाय खुनु प्रब्लेम जानाय नङा अनगोइं एप्लिकेसन बिनि उनावबो जुदि आङो बिसोरथ' एप्लाइ जाबाय आंना बिनि उनावबो जुदि आं आरोबाव बबेबा मोनसे पस्टआव इलिजिबल दङब्ला एज लिमिट इलिजिबल दङब्ला आं एप्लाइ खालामनो हायो नाथाय आंना एज लिमिटआ गैला आं गुबुन पस्टआव एप्लाइ खालामनो हानाय नङा स' नोंथांमोना बबे पस्टआव खालामनो गोसो खालामना लाजोब गासिबो खालामना लाजोब एज लिमिट दङब्ला गासिबो पस्टआवनो एप्लाइ खालामना ला ड्राइभारखौ बारनानै जेसेबां पस्ट दङ एप्लाइ खालामना लाजोब गासिबो एप्लाइआव सेरबानो एप्लाइ जाहैगोन एप्लाइआव सेरनानै एप्लाइ खालामलांबानो जाबाय मोनफा मोनफानो बबे इलिजिबल दं पस्टआ ओंखारखागोन अट'मेटिक अके स' दायो आं एप्लाइ खालामनो हाला दा आङो बेयाव एकनलेजमेन्ट रिसिप्ट डाउनलड खालामोब्ला नैबे एकनलेजमेन्ट रिसिप्ट ओंखारनाया स्लिप बेवहाय आं सोनानै आंनि एकनलेजमेन्ट स्लिपखौ आं डाउनलड खालामनानै दोनसै क्लिक खालामनाय जाबाय बेवहाय स' ओंखारबाय गभर्नमेन्ट आइडि नाम ओंखारजोब्बाय प्रिन्ट ओंखारबाय प्रिन्टखौ खालामला आङो आंखौ डाउनलड खालामनोसै नैबे राइट साइड कर्नार गोजौआव थ्रि डटआव सेबबाय सेबनानै सेभ पिडिएफ फाइल खालामदो बिनि उनाव सेभ होदो बास बियो नोंथांनि मबाइलाव सेभ जानानै थाहैबाय अके बेसेल' स' नोंथांमोना बेबायदि नायनानै एप्लाइ खालामलांबाय थाबानो जाबाय स' लोगोफोर नोंथांमोना नुबाय माबायदि एप्लाइ खालामनांगौ स' आं जेरै जे सिस्टेमाव खालामलांदों बे सिस्टेमाव खालामलांबानो जागोन आरो माबाफोर गोरोन्थि जायोब्ला रोङाब्ला आंनो कमेन्टनि गेजेराव सोंना हरबानो जाबाय आं बेखौ कमेन्टनि गेजेरजों नोंथांनो फिन खोन्थाहरफिननाय जागोन स' दिनैनि भिडिअ एसेनोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दोंब्ला अननानै लाइक खालामलांबानो जाबाय लोगोसे आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय थेंक इउ